हेलौ लोगोफोर, दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअ गासिखौबो बरायना लाबावबाय। लोगोफोर, आं गोबाव दिन जाबायमोन बेबायदि एक्सारसाइज खालामिया, नाथाय दिनै फुंबिलिनि समाव एसे एक्सारसाइज लाना फैलायबाय ना लोगोफ्रा। आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामबानो जाबाय, कमेन्ट खालामबानो जाबाय, शेयार खालामबानो जाबाय। आरो जुदि नोंथाङा आंनि धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलाव गोदानब्ला धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। लोगोफोर, बेबायदि एक्सारसाइज खालामनायाव गोबां खस्थ' जायो आरोना, बिनि थाखायनो हदाय बेबायदि एक्सारसाइज खालामनाय भिडिअ लाबोनो हाया। मानो होनना बुङोब्ला समनिबो खोथा थायो, माब्लाबा सम मोना। बिनि थाखायनो बेबायदि एक्सारसाइजखौ रेगुलार बा कन्टिनिउ बेबायदि भिडिअ होनाय जाया आरोना। अब्लाबो आं जेसेबां हायो गेजेर गेजेर भिडिअखौ होनो नाजायो बा भिडिअखौ लाबोयो। लोगोफ्रा जाहाथे आंजों जेसेबां हायो थांफाबानो जाबाय, लोगोसेनो आंखौ जेसेबां हायो सापर्ट खालाम। अब्लानो आं बेबायदि भिडिअ लाबोबाय थागोन। अब्ला लोगोफोर